किल्ला बाजाराव सिनि कांग्रेसनि कक खानाय हलै जे पाइनाय ताइ फालनाय ताइ दुगानो आसक कतै फैन टं कतै जे साथुं कुटुंगाव दिनै आसक कुइचेनि खरांनो जे खानाय बरंनो बाहायनो आनि तरफ থেকে তাই आनि पार्टीनि तरफ থেকে आं बरंनो हामबाय मारो তাই आनि माइकनि खरां जे जागा सबबानि जागा रत्न बाहायनो दिनै आं जत्तनो हामबाय मारो তাই आनि बिस्कांगो आसक जात मीडिया दल मीडिया टीम रनोबो हायनो आनि पार्टीनि तरफ থেকে তাই आनि पार्सोनेल तरफ থেকে रनोबो गेलाय गेलाय खाना हामबाय मारो नवानि हुमले नोकिनि एमन जे पुटुं समायो दिनै चिनि कखनो चिनि फुकास खाइगोनि बागै न मेनेज खाइगोनि बागै ननोबो पार्टीनि तरफ থেকে কোটি কোটি ধন্যবাদ তা हामबाय मारो ताखुरो बुखुरो जों दिनै वाना लाइटं दिनै फार्स्ट चिनि अरचिनि प्रोग्राम बा डिस्ट्रिक्ट दिनै कायसा प्रोग्राम कायसा नालायखे बाहायनाय हनै दिनै आसक लाइनानि बेलायखेने खुसि मांखा तमानि हमले दिनै हाबले दिनै बखाव किरि मानि दंगो तमानि हमले आं दिनै कांग्रेस खाय दं आं हाजागो आं दिनै किल्लाव थांगो सेवाव थांगो बरं बायदिनि आसक कक खाना हाके आनि रेगा कादे ताय रजानाय तां हा आनि रेशन कादे बुंताय रजानाय तां आनि दिनै न हायतो तो हि साजा कमरि पदे आनो माना खायरनाय तां ना आनि दिनै तुदुमा तो हि बारे साजा तंना एफो हायखनै दिनै बखाव किरि मानि हाय कायसा तंगा हायनि ताखौ बुखुरो दिनै हायनि बांनो दिनै कन्टेक्ट दंगो जोंबाय दिनै आं फायनाय होफानो दिनै उ किल्ला दिनै सबाव बाक्सा सफायबाय मालिया बेखौ जों गनो बुजिलायखा तमानि बाङो ओके अमनि बाङै हायसे ताखौ बुखुरो दिनै कांग्रेस दंगो दिनै बाक्माव किन्तु मोखां मुख जाबाय थाया बाहायसि दिनै तलक जों आगबनाय दिनै जों ओपनिं दिनै चेंजा हासिनि किल्ला दिनै 11 जुन दिनै चेंनाय दिनै कन्टिनिउ दिनै प्रसारन थांनाय दिनै बरफ बहायनो दिनै आस्ते आस्ते सिनि बखाबाय क्लोज थांनाय जों बाय गादार फायनाय दायसानो जोंबो बरफ दायसानि सिनाय बरफ जों बाय क्लोज मोसौ दिनै जों सिनिया जोंनि फेस टु फेस जों लुकदाय हेगदा आं आखु कुकुरावनो कय मोसौखौ निराव कोनो लाजिगिरि तांदि जोंनानै अंखला पन्नो जों डिफेन्स नले बागै जोंनाव दिनै रास्ता फुलुकाय जों हाया काहा साया जों दिनै सावै जों रास्ता लकाल थांनाय हाय बागै जों कायसा लिडार उङै जों दिनै नले बागै दिनै अर माइक्रो बासै साइमा दं हायसि ताप्रो बुक्रो आं दिनै कम काहा साइ थांनाय तबु दिनै कांग्रेस खाय मा खायनाय बकाव क्या ताप्रो बुक्रो दिनै जों मावा सबनाय दिनै समय फाय दिनै उवा सबजानि समय दे उमो जों बरम मावा सबनाय हायसि दिनै बार सफाया एक दिन से समय फायनाय किन्तु उ समयो जों समयनो जों रिप्रे उजरि सामंतामय यांके दिनै कोनो दिनो सक्सेस निया हायसि ताब्रो बुग्रो दिनै पार्टीजों दिनै परिबारजों संसारजों जेफा जागांथों किन्तु समय बन मेन हुकेदे हायसि ताब्रो बुग्रो बिके आं आसा खालामो ताब्रो बुग्रो दिनै समय फाय दंखाना जों दिनै आईपीएफ नि नायनाय जाखा दिनै आईपीएफ की खायफादे दिनै त्रिपुरालेन हरै जों एक दिनो जुरि मखरं लायजाखा बलमारा 11 दिन जों कासो लायजाखा आं निजेनो तंता प्रभुखुरो जों हाखेफादे त्रिपुरालेन खायलेफादे दिनै एडिशनाल उद्धार खायै जों हाखेफादे जों खायलाय जामानो साबले हरै आं दिनै आर्मी रिटायर खायमानि परे दिनै आं फिनखा प्रभुखुरो आपे संचिनि बायजाना